हरनि 11:30 12टा जानोसै नै बेयावनो जौ सेंग्रा सिख्ला हेला गाव गरम गरम भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिनलायबाय स' दाना सावरायगोन मोनसे बार्थडेनि आरोखि स' बार्थडेआबो जाहैबाय जरा जरा हरनि 1टासो समाव गसाइगावनिफ्राय खासिबारि स' एसे निजान मानसि गैयै जायगायावसो एसे बार्थडे जादों आरो स' बार्थडेआबो सेंग्रा सिख्ला जरा जरा बार्थडे स' बै बार्थडे आरो गरम बार्थडे वा स' बे बार्थडेखौथ' आरो गासिबो मिथिखायो मा टाइपनि बे बार्थडेआ नङा होमबा स' बार्थडेखौ नोंथांमोननो बार्थडेखौ देखायैनि सिगां आं फंनैसो बाथ्रा आरो बुंबावगोन स' दिनैनि टपिकआ जाहैबाय मोनथाम टपिकनि सायाव फैदों दे गाइस स' मोनसे टपिकआनो जादों XNDB फुरामनिफ्राय मोनसे आर'जलाइ फैदों स' साख्रि मोनगोनलायनो नंगौना नङा स' मेन गुदि खिथा मिन्थिथ'वाखै स' एनाउन्समेन्ट जाथायाखै स' जाथारबा नोंथांमोना गासैबो मोनथिलांजोबगोन स' XNDB इउनाइटेड फुरामनिफ्राय मोनसे मेसेजखौ मोननानै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे इनफरमेसन होनो नागिरदों स' XNDBफ्रा थारैनो साख्रि मोनमारबाथ' आरो मोजांनि बाथ्रा स' आरो मोनसे आपडेटआनो जाहैबाय स' एक्टर एक्ट्रिसनि गोबां कुइसन फैगासिनो एक्टर एक्ट्रिसआ मा भाइरेल जामारदों थारैनो आंनाव गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामदों स' आरो फेसबुकआवबो मेसेन्जारफोराव बारे हरलाबाय थादों आरोखि ना स' मा एक्टर एक्ट्रिसनि मा भाइरेल भिडिअ नैबेखौ आरो आदा नोङो भिडिअखौ थाबैनो लाबोदोब्रा जों नायनो रेडि होनलाबायदों आरो ना स' नैबिदि भिडिअनि सायावबो स' मा आपडेट होदों जोंना अफ्रिदाया स' बे भिडिअ भाइरेल भिडिअआ स' मा टाइपनि भाइरेल भिडिअ नैबेखौ दसे उनाव सावरायगोन स' दा नायलांदो गरम पस्ट इन्डिया स' हरनि समाव हरनि 1टासो निजान रावबो गैयि समाव सिरि बार्थडे जानाय सेंग्रा सिख्ला जरा 6 जनजों स' बार्थडे स' मा टाइपनि बार्थडे नोंथांमोना नायलांबाय थादो हरनि 11:30 12टा जानोसै नै बेयावनो जौ सेंग्रा सिख्लाफोर 3 रावबो गैया ओरैनालाय ओरै नाहरसै सिख्लाफोर 3 सेंग्राफोर 3 नों बबेनि मोनलाय सेरफांगुरिनि ने गसाइगाव बार्थडेआ खासियाबारिनि मोनसे गामियावसो बेसेबांबा गोथौआव हरनि 11:30 12टा जाबाय नै सेंग्राफोरजों 3 नोंसोर 3 ओमफ्राय नोंसोर दा अफाय थांगौमोन नोंसोरो मारै थांगौमोन न'आवबा सोर दोनलांगौमोन सेंग्राफ्रा ओमफ्राय नोंसोर खनसे जाखो बेबायदि बेरायफानाया सेंग्राफोरजोंहाय बेयाव फैफेराखै ओमफ्राय सेंग्राफोरजों बेरायनाया बेसेबां जाखो नोंसोरलाय नोंसोर मारै बेबायदि आखललै नोंसोर मा निसा लायो नों मा लायो नोंलाय मा निसा लायो नोङो जौ लों स' मालाय मा निसा लायो लानानै माबा माबि लागायलायबाय जोब्बाय स' दाना फैदो XNDB इउनाइटेड फुरामनिफ्राय स' मा फर्म फैदों आरो मा खालामनांगौ नैबे साननैसो अक्ट'बरनि भितरावनो नोंथांमोना हरजोबनांगौनो नैबे मेसेजखौ नोंथांमोना जुदि मोनाखै नैबेखौनो आङो आपडेट होनो हागोन आरो कल नाम्बारखौबो नैबे स्क्रिनावनो होदों आङो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना ट्रेनिं मोननायफोरासो दे खिन्थु ट्रेनिं मोननायफोरासो साख्रि मोनगोन CRPFआव बा BSFआव मोनगोन स' नैबेखौ आङो स्क्रिनाव होनानै होदों स' थाबैनो नोंथांमोना बायसान्सआव भिडिअखौ नायसन बायदोंबा आरो न'खरनि सोरबाफोर दंबा आरो जायगानि सोरबाफोर दंबा नोंथांमोना थाबैनो गथायना हो आरोखि नैबे नाम्बाराव WhatsAppआव बिथांनि डिटेल्सफोरखौ गासिबो डकुमेन्टस मोनसे बाय'डाटा मोनसे बानायनानै बे WhatsAppआव शेयार खालामना होबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव स' दानिया फैदो बै अफ्रि आदाया जोंना मानगदेर जोंना XNDB इउनाइटेड फुरामनिनो सासे मेम्बार जोंना अफ्रि आदाया स' एक्टर एक्ट्रिसनि बिखय मा भाइरेल भिडिअ जादों मा
इउटुबाव फेसबुकाव मा सोर एक्टर एक्ट्रेसनि बिसय लानानै बिसेस खारनखौ आं दा नोंथांमोननि गेजेराव फोरमायगासिनो स' अफ्रि आदाया मा होनदों नोंथांमोना थोंजोङै बुजिना नायदो स' सोर एक्टर एक्ट्रेसनि बाथ्राखौ बुंदों मानि थाखाय भाइरेल जागासिनो सोर एक्टर एक्ट्रेस नोंथांमोना मुंखौ मिथिनो नागिरदों स' फेक ना रियेल नैबेखौ नोंथांमोना खोनासंलांदो अफ्रि आदानि खुद खुगानिफ्रायनो स' नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ बर' समाजाव मा मोनथिबायना भाइरेल भिडिअ होनना बुङोबा जेसेबां मा होननानै बुङो ससियेल मिडियायाव ओंखारोब्ला माला फैगोन माला नुगोन नै बे मोनसे भाबा थायो आरोखि दाखालि मोनसे जाथाय जानानै थांदों जिहेतु जोङो होमबाखालि हराव आंबो दङमोन आरोखि ना एक्टर एक्ट्रेस बिसोरखौ सोरबाया बुंदों भाइरेल भिडिअ फैगासिनो दङ होननानै नाथाय बे नङा जेबो भाइरेल भिडिअ नङा बियो अन दा स्पट ओमफ्राय आरो फिल्म जगतनि गेजेरावबो माखासे स्रोदनो रायलायलायबाय थानाय जादों आं नामखौ मख'नो सानाखै नाथाय बेयाव बुंनो गोनाङा बिसो जे जाय बुस्थुआ नंखाय ना बेफोरखौ भाइरेल भिडिअ होननानै बुंनानैबोथ' लाब गैया ओमफ्राय जोंनावहाय रं इनफरमेसन फैदोंमोन बिथांमोना जाय बिल्डिङाव थायोमोन जाय रुमाव थादोंमोन बिसोरो बेफोरबायदि जायाखै जेबो जाथाय जायाखै जेब्ला थांदों जों लोगो मोनहैदों गेटआवहाय लोगो मोनबाय बेसराफोर बिसोर ओंखाम जाखांनानै जास्ट ओंखारदोंल'नोमोन ओंखारनानै जों ग्रोब लोगो मोनहैया ओमफ्राय बावहाय जोङो बिसोरखौ लिंना लाबोआ जों अफिस मोनसे दं बे अफिसाव लिंना लाबोना सावरायलायबाय बास बावहायनो क्लियार काट भेजाल सेस जोबखाजोबदों आरोखि जेबो भाइरेल जेबो अन दा स्पट मोनाखै बावहाय अनलि मा गुबुनफोरखौसो एसे खोन्थाहरदोंमोन आरोखि रं जोंनियावहाय जायफ्रा खोन्थाहरदों इसे मिस्टेक रं इनफरमेसन थांदों जाय हक रायजो राजाफ्रा आं बेखौनो खावलायगोन अननानै भाइरेल भिडिअ होनना बुङोबा बेफोरखौ बांद्राय सिरियास जानो नाङा बेफोर एन्टि ससियेल खामानियाव गोग्लैयो ओंखायनो आं बुंदों बेफोरो सिरियास बाथ्राबो नङा आरो सिरियास लानोबो नाङा भाइरेल बा माबा मोनसे जादों होननानै बुङोबा ओरैबायदि नायनो लुबैयोना बे आरोखि बाथ्राया